जिसु ख्रिस्टनि जय जाथों बेखौनो बुंनानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। दिनैनि बे बोसोना नोंथांनि जिउखौ, नोंथांनि साननायखौ, नोंथांनि रिजाल्ट कार्डखौ अरायनि थाखाय सोलायनो थांगासिनो दं। बिसेसै नोंथाङा जुदि सासे ख्रिस्टियान फरायसाब्ला बे फैबाय थानाय 10 मिनिटनि समा नोंनि जिउनि बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन 10 मिनिट सम जानो हागौ। जों गोबां फरायसाफोरानो देवबारनि सानाव गिर्जायाव थाङो, सानफ्रोमबो हान्थु खरायनानै आरजबो गाबो, आनजादनि समाव उदैबासि एबा उपबास आरजबो खालामो। नाथाय जेब्ला आनजादनि रिजाल्टआ एबा फिथाइया फैयो, नम्बरफोरा, अनजिमाफोरा गोबां खम फैयो आरो जों क्लासाव उन जानानै थानो गोनां जायो आरो मानसिफोरा जोंनि फोथायनायनि सायाव आरो जोंनि इसोरनि सायाव आसि दिन्थिनानै, आसि थुनानै बाथ्राफोर बुङो। बिखौ नाय, सान हर जिसु जिसु होननानै बुंबाय थायोमोन, अब्लाबो फेल जाबाय, बेबायदि होननानै गुबुनफोरा हाजिगदावो। मा नोंथाङा मिथिगौना मानो बेबायदि जायो? मानोना जों मिथियालाबानो मोनबा आत्मिक आरो प्रेक्टिकेल गोरोन्थिफोरखौ खालामगासिनो दं। जाय गोरोन्थिफोरा जोंनि फरायसाफोरनि बुद्धि एबा ब्रेनखौ ताला मारिनानै दोनदों। अनजाग्रा फरायसाफोर, जोंनि इसोरा माबा मोनसे जादुगर नङा जेराव नोंखौ नोंनि फरायनाय गैयालाबानो पास खालामनानै होनो। बियो एरेन्जमेन्टनि, बेबस्थानि, सिस्टेमनिसो इसोर। अनजाग्रा प्रिय फरायसाफोर, बाइबेला जोंनो बुङोदि जोङो लानजाय नङा, खर'सो। नों जुदि दिनै उन जानानै दङब्ला एबा लानजाय जानानै दङब्ला, अब्लाना आंखाला एबा खमिया इसोरनि अननायाव एबा इसोरनि अनुग्रहआव नङा, नाथायब्ला नोंथांनि बै मोनबा गोरोन्थियावसो दं। नों जुदि दिनै बै मोनबा गोरोन्थिखौ नोंनि जिउनिफ्राय दिनैनो जुदि नागारोब्ला, अब्लाना दिनै आं नोंनो खोथा होयोदि आरो इसोरनि गोथार बोसोननि ग्यारान्टि होनानै आं दिनै बुङोदि जे नोंनि फरायनाया दिनैनिफ्रायनो सोलायगोन आरो नों नोंनि क्लासनि सासे टपार जागोन। अनजाग्रा ख्रिस्टियान फरायसाफोर, फै अब्ला जोङो मोनफा मोनफा बै मोनबा गोरोन्थिखौ नायलांनि। सल'मन बायदि गियानखौ बिनांगौ, दानियेल बायदि मावख्रुबनो नांगौ। देट मिन्स आरज खालामनायल' नङा, मावख्रुबनो नांगौ एबा फरायख्रुबनो नांगौ। अनजाग्रा स्टुडेन्टसफोर, जों बेबायदि सान हर आरज खालामो जे ओ फोरबो, आंनो राजा सल'मन बायदि गियान होदो, आंनि गियानखौ स्पिड खालामदो, बेबायदि होननानै जों आरज खालामो आरो बेबायदि आरज खालामनाया थारैनो जोबोर मोजां। अनजाग्रा फरायसाफोर, नाथाय जोङो बेखौ बावनानै थायोदि राजा सल'मना गियानखौ मोननायनि उनाव राजा सल'मना जि दिन रात सान हर बैफोर गासैखौबो सोलोंनो थाखाय खस्थ' खालामनो गोनां जादोंमोन, बै बाथ्राफोरखौ जों बावनानै थायो। जों दानियेल नाबिखौ बावनानै थायो, जायहा बेबिलन हादोराव बयनिख्रुइबो गियानिसिन जानो थाखाय बोसोरनि उनाव बोसोर मावख्रुबनो गोनां जादोंमोन आरो डिसिप्लिनाव थानो गोनां जादोंमोन। बैफोर बाथ्राफोरखौ जों बावनानै थायो। अनजाग्रा फरायसाफोर, बोसोन बिजाबनि 13:4 सिरियाव रोखा रोखायै एरैहाय बुंदों, अलसिया मानसिया जेखौखि हास्थाया मानो बियो मोनथारनाय नङा, मावथिफ्रा हास्थायनाय मानिखौनो मोनगोन। इसोरा नोंनि मेलेमनो बोलोखौ होनो हायो, नाथाय बै गोहोखौ एबा बोलोखौ लानानै बिजाब खेवनाया एबा लेखा खेवनाया आरो बिजाबनि सिङावनि जि आखरफोर दङ, सोदोबफोर दङ, रावफोर दङ, बैखौ मेलेमाव सोनाया नोंनि खामानि। अनजाग्रा फरायसाफोर, आनजाद हलाव पबित्र आत्माया एबा गोथार आत्माया नोंनि आखाइखौ हमनानै, नोंनि आखाइयाव पेनखौ दिननानै गोथार आत्माया लिरनानै होनाय नङा। गोथार जिउआ नोंनो गोसोखांनोसो बोलो होगोन जायखौ नों फरायदोंमोन। नाथाय नों खिथाबखौनो जुदि फरायाखैमोनब्ला गोथार जिउआलाय नोंनोलाय माखौथो गोसोखांहोगोन? अनजाग्रा फरायसाफोर, आरज खालामनाया नोंनि सर्टकाट लामा जानो हाया एबा नङा। आरजआ नोंनो फकास खालामनो गोहो एबा बोलो होयो, नाथाय नों खस्थ'खौ गावनो खालामनो नांगोन, फरायख्रुबनायखौ नों मावनो नांगोन। अनजाग्रा फरायसाफोर, दिनैनिफ्रायनो बे नंखाय साननायखौ गारदो दि जे आं आरज खालामब्लानो पास जागोन, आं मेहनत खालामाखै, खस्थ' खालामालाबानो आरज खालामब्लानो जागोन, बेबायदि गोरोन्थि साननाय, नंखाय साननायखौ गोसोनिफ्राय नागार। नों गावनो फरायख्रुबाब्ला, नों गावनो खस्थ' खालामाब्ला आरजआबो नोंनो हेफाजाब होनो हानाय नङा। फरायसाफोरनि नैथि गोरोन्थि बेनो जाहैबाय इसोरनि होनाय मोजां समखौ गोरोन्थियै बाहायनाय, मिसमेनेजमेन्ट अफ गड्स टाइम। अनजाग्रा फरायसाफोर, जों जिसु ख्रिस्टनि जानायलाय जों बे बाथ्राखौ फोथायोदि जोंनि जिउ, जोंनि हां, जोंनियाव थानाय जि समफोर दङ, बे गासैखौबो इसोरा जोंनो दान होदों एबा इसोरासो जोंनो होदों होननानै जों बे बाथ्राखौ फोथायो। नाथाय सासे फरायसानि महराव जों माखौ बयनिख्रुइबो खावनानै लासिनदों? बेनो जाहैबाय समखौ। गोबां फरायसाफोरा दिनै ससियेल मिडियायाव
इन्स्टाग्रामाव रिल्स नायनायाव, इउटिउबाव शर्ट्स नायनायाव, फेसबुकाव भिडिअफोर नायनायाव आरो आलादा आलादा ससियेल मिडियायाव एक्टिभ थानायाव गोबां समफोरखौ बाहायदों आरो बिनि उनाव लोगोफोरजों लोगोसे घन्टानि उनाव घन्टा समखौ बारहोदों आरो बिनि उनाव मबाइलाव घन्टानि उनाव घन्टा गेम गेलेनानै समफोरखौ हगारदों आरो बिनि उनाव जेब्ला साना जोबो एबा समा जोबलाङो अब्लाना फोरबोनियाव मा होननानै बुङो, फोरबो दिनै आं फरायनो समखौनो मोनासै बेबायदि होननानै गोबां फरायसाफोरा बुङो। बेनिखायनो अनजाग्रा फरायसाफोर, इफिसुसारि 5:15 आरो 16 सिरियाव पौला मोनसे बेबायदि गोबां गोनांथि वार्निंखौ होनानै दिनदों, बेखौ फरायनानै होनि। बेनिखायनो नोंसोरो माबोरै थाबायो साबधान जादो। मुंबो मिथि मानसिफोर बादि थाबायालाबानो गियानि मानसिफोर बादि थाबायदो। जेसे खाबु मोनो एसे नोंसोरो गाहामखौ मावदो, मानोना बोथोरा गाज्रि। जेब्ला नोंथाङा समखौ खहा खालामगासिनो दङ अब्लाना नोङो फरायनाय समखौल' खहा खालामदों बेल' नङा, नाथायब्ला नोङो इसोरनि गेजेरजों होजानाय जिथु मोजां सम दङमोन, बोरनि सम दङमोन, बै बोरनि समखौबो नोङो लासिं सिं अपमान खालामनाय जायो। अनजाग्रा ख्रिस्टियान स्टुडेन्टसफोर, टपारफोरा बबेबा गुबुन मुलुगनिफ्राय, बबेबा गुबुन संसारनिफ्राय फैयाखै। बिसोरनि आखायावबो बै 24 घन्टा समानो दं जि समा नोंनि आखायाव दं। फारागथिया बेल'सोदि बिसोर गावनि समखौ मोजाङै बाहायनो रोंदों एबा मोजाङै बाहायदों, गुड स्टिवार्ड्स जादों। जुदि दिनै नों बे फिसा समखौनो एबा उन्दै समखौनो बाहायनो रोङाखैब्ला एबा दैदेननो रोङाखैब्ला अब्लाना इसोरा फैबाय थानाय समाव नोंनो माबायदि गिदिर बिबानखौ होगोन। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टियान फरायसाफोर, समखौ रैखा खालामनो आरो समखौ मोजाङै बाहायनो सोलों। फरायसाफोरनि थामथि गोरोन्थि बेनो जादों जाहैबाय गाज्रि लोगोफोरजों लोगो जानाय। बे बिसयाव बाइबेलाव ओरैबायदि रोखा रोखायै बुंदोंदि जेरावहाय जोङो 1 करन्थियारि 15:33 सिरियाव मोननो हायो, नोंसोरो दाबुरखायजा, गाज्रि लोगोफोरा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो। नों सासे ख्रिस्टियान फरायसा हिसाबै नोङो गुरै जानाया जोबोर मोजां, नम्र जानाया जोबोर मोजांनि बाथ्रा आरो बे जानो नांगौ। नाथाय बेनि ओंथिया बे नङादि नों जे गाज्रि लोगोफोरजोंबो लोगो जागोन। जाय लोगोफोरा फरायनायखौ नंखाय होननानै सानो, जाय मानसिफोरा फरायनायखौ एरैनो होननानै सानो, बेबायदि मानसिजों लोगो जागोन बे नङा। हमनानै ला, नोंनि लोगोआ जुदि बेबायदिब्ला, बियो जुदि बुङोब्ला दिनै आं क्लासाव थाङा, दिनै नोंबो क्लासाव फैनो नाङा, जों बहाबा गुबुनाव थांनानै रंजाहैगोन, पार्टि खालामहैगोन, बेबायदि होननानै जुदि बुंग्रा लोगोब्ला बियो नोंखौ गाज्रि खालामगोन। नों जुदि बेबायदि लोगोजों लोगो जादोंब्ला नों जेसेबांखि आर'ज खालामा मानो नों माब्लाबाबो टपार जानो हानाय नङा। मानोना नोंनि लोगोहा जि नेगेटिभ थट्सफोर दङ, जि गाज्रि साननायफोर दङ आरो जि आलसि सभाबफोर दङ, अलसियानि जिथु सभाबफोर दङ, बै सभाबफोरा लासै लासैनो नोंनियावबो फैगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दानियेलनि जारिमिनखौ बेखेवनानै नाय। बियो बेबिलननि राजानि सिगाङाव, एबा जायखौ बाबुल होननानै बुंदों, बाबुल हादर, बै बाबुल हादरनि राजानि सिगाङाव बियो हारसिङै गसङाखैमोन। दानियेलजों लोगोसे दानियेलनि 3 बोलोगोरा लोगो दंफायोमोन, जायनि मुङानो जादोंमोन साद्राक, मेसाक, अबेदनगो। बिसोर खौसेयै आर'ज खालामोमोन, खौसेयै सोलोङोमोन। बिनिखायनो बिसोरो बै देशनि ज्योतिषी गुरुफोर आरो गियान गुरुफोरनि जि गुन बांसिन मोजाङै बिसोर नुजादोंमोन। देट मिन्स बिसोरनिख्रुइबो दानियेल, साद्राक, मेसाक, अबेदनगो मोना बयनिख्रुइबो साबसिनमोन, मोजांसिनमोन होननानै नुजादोंमोन। अनजाग्रा फरायसाफोर, बिनिखायनो दिनैनो गावनि लोगोनि गासै लिस्टखौ चेक खालाम। जाय लोगोफोरा दिनै नोंजों दङ, बै लोगोफोरा नोंनि फरायनायनिफ्राय नोंखौ गोजान खालामो नामा? नोंनि इसोरखौ खुलुमनायनिफ्राय नोंखौ गोजान खालामो नामा? नोंखौ जुदि नोंनि फरायनायनिफ्राय, इसोरखौ खुलुमनायनिफ्राय नोंखौ जुदि बै लोगोआ गोजान खालामदोंब्ला बै लोगोनिफ्राय नों दिनैनो गोजानाव था। फरायसाफोरनि ब्रैथि गोरोन्थि बेनो जादों जाहैबाय गोरोन्थि साननानै फरायनाय एबा गोरोन्थि थांखि लानानै फरायनाय, रं मटिभजों फरायनाय। अनजाग्रा फरायसाफोर, गोबां फरायसुला फरायसुलिफोरानो मोजां नम्बर लाबोनो हास्थायो जेन बेजेन क्लासाव सोरखौबा लासिं सिं फोनांनो हायो, ठाट्टा फोनांनो हायो, बेनि थाखाय मोजां जानो नागिरो एबा मोजां मार्कखौ लाबोनो हास्थायो। आरो माखासेफोरा गावनि नखर, गावनि परियालफोरनि गेजेराव गावखौनो दुगा दिन्थिनो थाखाय, गावखौ गोजौसिन दिन्थिनो थाखाय माखासेफोरा हास्थायो। आरो माखासे फरायसाफोरा गावनि अहंकारखौ, गावनि इग'खौ सन्तुष्ट खालामनो थाखाय मोजां नाम्बारखौ नागिरो। जुदि नोंनि फरायनायनि थांखियानो गोरोन्थिब्ला अब्लाना नों फरायनायखौ मोनसे गिलिर बिबान बायदि मोनगोन आरो जेरावनो गिलिर बिबाना थागोन बैयावनो जेननायनि गिनायाबो थागोन। बेनिखायनो ख्रिस्टियान फरायसाफोर, कलसियारि 3:23 सिरियाव ओरैबायदि मोनसे मोजां बाथ्राखौ बुंदों, आं फरायना होनि। नोङो जेखौनो मावा मानो गोसोमानिजों मावदो,
फोरबुनो मावनाय बादिसो, मानसिनो मावनाय बादि नङा। अनजाग्रा फरायसाफोर, एसे ओरैहाय साननानै नायनायसाय, नोङो जि लेखाखौ, जि बिजाबखौ फरायगासिनो दङ बेखौ केबल आनजादनि थाखायल' आङो फरायदों बेखौ साना लाबानो नों ओरैहाय मानिनानै लायोब्ला, ओरैहाय साननानै लायोब्ला बे मा जागोन जे नोङो बेनि गेजेरजों इसोरखौसो आराधना खालामगासिनो दङ, वर्शिप खालामगासिनो दङ होननानै नों जुदि सानोब्ला मा जागोन? जेब्ला आङो सानखान्थिनि माबा मोनसे सोंलुखौ समाधान खालामगासिनो दङ एबा बिगियाननि बबेबा आयदाखौ आङो सोलोंगासिनो दङ एबा बुजिनो नाजागासिनो दङ, अब्लाना बै समाव नों ओरैबायदि साननानै फरायदो दि फोरबु, आं बे गियानखौ बेनिखायनो नाजावगासिनो दङ एबा सोलोंगासिनो दङ दि जेन आङो बे मुलुगाव नोंनि मुंखौ गोजौ दैखोनो हायो, मुंदांखा खालामनो हायो। आं जेखि जाया मानो, जेखि मावनो मोना मानो, नोंनि महिमानि थाखाय, नोंनि गौरबनि थाखाय जाथों। जों जुदि बेबायदि साननानै फरायोब्ला जोंनि टपार जानायखौ रावबो हमथानो हानाय नङा। जेब्ला नोंनि फरायनायनि थांखिया सोलायगोन, मटिभा सोलायगोन, अब्लाना नोंनि गिनाया गोमोरलांगोन। अब्लाना नोङो फेल जानायखौ गिनानै फरायाखै, नाथायब्ला नोङो राजानिख्रुइबो राजा, बोलोगोरा राजा जिसु ख्रिस्टनि सासे थान्दै एम्बासादर जानानैसो नोङो फरायो। आरो जेब्लानो नोंनि फरायनायनि थांखिया इसोरनि महिमानि थाखाय जायो, अब्लाना इसोरा स्वयं नोंखौ गासै बुद्धिजों आबुं खालामो। फरायसाफोरनि बाथि गोरोन्थि बेनो जादों जाहैबाय डिसिप्लिन गैयै आरो प्रक्रास्टिनेशन, गाबोन मावगोन होननानै बुंनाय। अनजाग्रा फरायसाफोर, ख्रिस्टजों थानाया एबा ख्रिस्टियान जिउ खुंनाया मोनसे कमप्लिटलि डिसिप्लिनाव थानाय जिउ। नाथाय फरायसा जिउआव बे डिसिप्लिनफोरखौ, सिरिबांफोरखौ बावनानै थायो एबा बावगारलाङो। गोबां फरायसाफोरा बेबायदि सानो आरो बेबायदि बुङो, दिनैनि चेप्टारखौ आं गाबोन फरायसिगोन आरो आनजाद मोननो थाखाय 3 दान दंबावो, आनजाद जानायनि सप्तासे सिगां, सप्तानै सिगां आं ओरैबायदि फरायगोन आरो पास खालामगोन, बेबायदि होननानै सानो आरो बुङो। अनजाग्रा ख्रिस्टियान फरायसाफोर, गोसोआव लाखिगोन बे बाथ्राखौ, नोंनि बेबायदि फरायनायनि गेजेरजों नों माब्लाबाबो टपार जानो हानाय नङा। नोङो साधारन भाबै पास जानोबो हागौ बेबायदि फरायनायजों, नाथाय माब्लाबाबो नों टपार जानो हानाय नङा। बेनिखायनो 2 तिमथिनि 7:7 ओरैहाय बुंदों, मानोना इसोरा जोंनो गिनाय जिउखौ होआखै, बोलो, अननाय आरो गावखौ हमथानो हानाय जिउखौसो होदों। अनजाग्रा फरायसाफोर, जुदि नोंनियाव गोथार जिउआ दङब्ला नोंनियाव गाबोन फरायगोन होननानै बुंनाय बेरामा थानो नाङा। फरायसाफोर, डिसिप्लिननि ओंथियानो जादों जाहैबाय नों फरायनो गोसो जा दाजा, समा जेब्लानो फैयो फरायनायनि, बै समावनो नोङो टेबोलाव जिरायनो नांगोन आरो जिरायनानै फरायनो नांगोन। बेखौसो डिसिप्लिन होननानै बुङो। आरो जि समावनो नोङो फरायनो जिरायगोन एबा फरायनायनि समनि डिसिप्लिना फैगोन, फैनाय लोगो लोगोनो नोंनिफ्राय नोंखौ डिस्टार्ब खालामग्राफोरखौ गासैखौबो गोजान खालाम। टिभि दङब्ला टिभि रुमनिफ्राय गोजान जा, मबाइल दङब्ला मबाइलखौ सुइच अफ खालाम, आरो एनि काइन्ड अफ ससियेल मिडियाफोर दङब्ला गासैखौबो गोजानाव दिन। अनजाग्रा फरायसाफोर, बे मोनसे बाथ्राखौबो गोसोआव ला, अरायबो गावनि बानायनि सायाव देरहासार नोंहा जानो नांगोन। बानायखौ फेजेन, थेन्थ'नो ओंखारनायफोरखौ फेजेन। अनजाग्रा फरायसाफोर, जसेफनि जिउखौ नाहर। जसेफआ मिसर हादरखौ दैदेननो हाबाय मानोना बिनि जिउआव डिसिप्लिनफोरा दङमोन। दिनैनि खामानिखौ दिनै मावनायानो सासे फरायसाखौ टपार खालामो। दिनैनि फरायनायखौ दिनैनो फोजोब, गाबोन फरायगोन होननानै दाबुं, मानोना गाबोना माब्लाबाबो फैया। गाबोनखौ नेनानै थायोब्ला नों माब्लाबाबो टपार जानो हानाय नङा। आंनि अनजाग्रा ख्रिस्टियान फरायसा दावहारुफोर, जोंनि फोरबुआ नोंसोरखौ बे संसाराव एबा मुलुगाव लानजाय जानानै थांना थानो थाखाय नोंसोरखौ हराखै। बियो नोंसोरखौ गावनि महिमानि थाखाय साखि होनो थाखाय सायख'बाय। जेब्ला नोङो नोंनि क्लासाव एबा थाखोआव टपार जागोन एबा टप जागोन, एबा नोंनि क्लासाव नोङो सासे मोजां मार्क लानानै फैगोन, अब्लाना नोङो गाहाम रादाब जेखौबो बुङाखैब्लाबो, फोरमायाखैब्लाबो, नोंनि गेजेराव एबा नोंनियाव जिसु ख्रिस्टखौ जोंनाय नुगोन, बै इसोरखौ जोंनाय नुगोन। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टियान फरायसाफोर, नोंथांनि जिउआव जुदि बे मोनबा गोरोन्थिया दङब्ला दिनैनो बेखौ बुफुनानै गारहरदो। सेथि बाथ्रा, खालि आर'ज खालामनायल' नङा, आर'ज खालामनायजों लोगोसे फरायख्रुबनो नांगोन, मावख्रुबनो नांगोन। नैथि बाथ्रा, नोंनियाव जि सम दं बै समखौ सन्मान होनो सोलों। थामथि बाथ्रा, गाज्रि लोगोफोरनिफ्राय गोजानाव था। ब्रैथि बाथ्रा, गावनि फरायनायखौ इसोरनि महिमानि थाखाय गथायनानै हो। आरो बाथि बाथ्रा, गावनि जिउआव डिसिप्लिनखौ लानानै फै। जेब्ला नोङो बेफोर गासै खामानिखौ मावनो होननानै थांखि लागोन, अब्लाना इसोरा प्रतिज्ञा खालामनाय बायदि सोरगोनि गियाननि जि फुंखा दङ, बे सोरगोनि गियाननि फुंखाखौ नोंनि थाखाय खेवनानै होगोन। नों लानजाय जानानै थानाय नङा, अरायनि थाखाय खर' जानानै थागोन। गसंदो, लेखाफोरखौ हमदो एबा बिजाबफोरखौ हमदो आरो हान्थु खरायदो आरो मोनसे गोदान जागायजेननायखौ खालामदो आर'जनि गेजेरजों। आरो दिनैनिफ्राय
गोदोनिफ्रायनो मोनसे गोदान जारिमिनखौ लिरनो थाखाय थामथिम जादों। जिसु ख्रिस्टनि अननाय आरो बोलो अनुग्रहआ बयबो फरायसाफोरजों थाथोंसै। जायफोरा जोबजासिम नायफैबाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावदों आरो बेजों लोगोसे खावलायनो हास्थायदों। दिनै जायफोरा फरायसा नंलिया, स्टुडेन्टस नंलिया, नोंथांमोना बे भिडिअखौ साफ्रोमबो स्टुडेन्टसफोरनो, ख्रिस्टियान स्टुडेन्टसफोरनो शेयार खालामनानै हरदो, जेन बिथांमोना बे बाथ्राखौ मोनो आरो बिथांमोना जेन फरायनायाव बोलो मोनो। बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम। मण्डलिनि साफ्रोम फरायसाफोरनो हरदो, नोंथांनि न'खरनि जायफोरा फरायनानै दंबाय थायो बिथांमोननो हरदो, जेन बिथांमोना फरायनायाव टपार जानो हायो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइकखौ होनानै होदो आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे कमेन्टआव लिरदो आमेन होननानै। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'बाय। मे गड ब्लेस इउ अल। उनाव लोगो मोनफिनबावसिगोन। थेंक इउ।